Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय। ओमफ्राय नै आं ओरैनो रेन्दम ब्लग बानायलाबायबाय लोगोफोर, ओरैनो जानला मोनला ब्लगनि टाइटेलबो थानाय नंबावासो, ओरैनो होदलाबायगोन आं। माबा जेर आसारनिलायनो माबा जालायगासिनो हनै, अमा फिसानि दावराव। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'थ' ब्लग भिडिअ'सो जाहैबाय। ओमफ्राय ब्लग भिडिअ माने आं नोंथांमोनजों ओरैनो गोसो बारा गोसो गैयामोन, थेवबो ओरैनो जानला मोनला भिडिअ बानायलाबायबाय आङो। ओमफ्राय सोर सोर बावखुंग्रियाव फैगोन, बबे बबे जायगानिफ्राय फैगोन, नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय आं सिगांनो बुंग्रोखानि, आं नैबे गस्लाखौ मा होनो बावखुंग्रियाव थांनाय जायोब्ला गानलांनो होननानै बायना लाबोदोंमोन मैया। माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय बावखुंग्रियाव थांगोन थाङा बेखौथ' बुंनो हाला, टाइम फैबासो मिथिसिगोन। प्लेनिंआलाय थांथारनो एकदम प्लेनिं खालामना दोनदोंमोन। ओमफ्राय बेनो आरोना लोगोफोर, सोर सोर फैयो नोंथांमोना बावखुंग्रियाव कमेन्ट खालामना खिन्थाहर, आरो बबे बबे जायगानिफ्राय फैगोन नोंथांमोना खिन्थाहरबा जाबाय कमेन्टनि गेजेरजों। ओमफ्राय दिनै ओमफ्राय फंसे गुरै खावलायहरनो आङो, बांसिन मानसियानो आङो ब्लग भिडिअ बानायोब्ला बांसिन मानसियानो नाया आंनि ब्लग भिडिअखौ, बेनि थाखायनो आं ब्लग भिडिअखौ इसेबांनो लाबोआ आरोना। आंनि चेनेलावथ' माबायदि भिडिअ फैयो नोंथांमोना मिथिखायो। ओमफ्राय आं सानो सम सम आंनि बे चेनेलनि गेजेरजोंबो ब्लग भिडिअ बानायनानै नोंथांमोनजों शेयार खालामहरनो सानो आरोना। ओमफ्राय बानायनायाथ' बानायनो हायो, बानायोब्लाबो नोंथांमोनजों शेयार खालामबाबो नोंथांमोना बांसिनानो अनसाया, बेनि थाखायनो आङो ब्लग भिडिअफोरखौ बांसिनानो बानायनाय जाया आरोना। ओरैनो न'आव थाबाल' बानायलाबायना होयो आं नोंथांनो ओरैनो। ओमफ्राय बहाबाबो थांबा आङो ब्लग भिडिअखौनो बांसिनानो बानाया, मानो होनना बुङो ब्लग भिडिअ बानायाब्लाबो नोंथांमोना नायखाया नालाय बांसिनानो, बेनि थाखायनो आङो ब्लग भिडिअखौ बहाबाफोर थांबाबो बानायलाङा आरोना, ओरैनो जास्ट थांबाय फैबाय। ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जुदि अनसायगोन अब्ला आङो नोंथांमोननो सम सम गेजेर गेजेर ब्लग भिडिअबो होखावगोन आरोना। सम सम ब्लग भिडिअबो बानाय बानाय नोंथांमोनजों शेयार खालामहरगोन। नोंथांमोना नैबे भिडिअखौ मोजाङै अनसायोब्ला, मोजाङै नायोब्ला आं बिदिनो सम सम मोजां मोजां जायगा देखायनो सेस्था खालामो नोंथांमोना ब्लग भिडिअखौ नायोबा आरोना। बेनो आरोना लोगोफोर आंनि खावलायहरनाया। ओमफ्राय बावखुंग्रि हाजोआव सोर सोर फैयो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव लोगोफोर। ओमफ्राय गस्ला माबायदि नुदों बेखौबो खिन्थाहर लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम। थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट। बाय बाय।